बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ बाक्सा जिल्लायाव गिख्रंथाव अर खामनाय जाथाय। दिनै गोब्राबै अखा हाबाय थानाय समावनो बाक्सानि जालहायाव गिख्रंथाव अर खामनाय जाथाय सोमजियो। बे अर खामनायनि जाहोनाव परमा दास मुंनि सासे सुबुंनि गलानि न'आ खामनानै सेवहांगार जाजोबो। मोब्लिब सर्ट सार्किटनि जाहोनाव बे अर खामनाय जाथाया सोमजियो होनना मिथिनो मोननाय जादों। दिनै फुंनि 7:30 समाव बे अर खामनाय जाथाया सोमजियो। बे जाथायखौ पुलिस आरो अर खोमोरग्रा हान्जाया खौरां मोननानै जाथाय थिलियाव थांनानै अरखौ खोमोरनो हायो। बिटिआरआव उफ्रा बिसायख'थिनि दुंहाव बार बारनाय समावनो BPFनि गेदेर खहा। BPFनि सासे गोख्रों दैदेनगिरिया दोलो नागारबाय। BPF दोलोनि गाहाय नेहाथारि प्रबिन बर'आ गावनि बिबानखौ एंगारबाय। BPF दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारिनिसिम गाहाय नेहाथारि प्रबिन बर'आ बिबान एंगारनाय आर'जलाइखौ हरबाय होनना मिथिनो मोननाय जादों। थांनाय 4 जुनाव मोनानि 8:30 समाव क'क्राझार जिल्ला सेरफांगुरिनि नाराबारियाव सुनिल मण्डल मुंनि सासे फालांगिरिखौ दुथांफोरा गुलि गावना गोब्राबै जखम खालामनाय जाथायजों लोब्बा थानाय सासे मडेलारजों लोगोसे 7 सुबुंफोरखौ हमदों। KLO उदखारि हान्जाजों फन रायज्लायनायजों लोब्बा थानाय सन्देहजों सासे मडेलारजों लोगोसे 7 सुबुंफोरखौ ग्रेप्तार खालामो। मख'नो गोनांदि बे जाथायजों लोब्बा थानाय सानै दायनिगिरि उत्तम राय आरो मृदुल रायखौ मैया हमनायनि उनाव जाथायनि थार बिजिरनाय नागिरनानै संदानगासिनो थानाय समावनो 7 सुबुंफोरखौ ग्रेप्तार खालामो। बे 7 सुबुंफोरनि गेजेराव सासे मडेलार नबनिता बर्मन आरो बिथांनि फिसायजों लोगोसे 4 सुबुंखौ हमनानै पुलिसआ सोंनाय फिननाय खालामगासिनो होनना मिथिनो मोननाय जादों। RBI आरो फाइनान्स मिनिस्ट्रिनि मोनसे गेदेर थांखि। भारतारि रांखावरियाव महात्मा गान्धीजों लोगोसे रबीन्द्रनाथ टाग'र आरो APJ आब्दुल कालामनि सावगारिखौ सेबखांनाय जासिगोन। बे गेदेर थांखिखौ मैया RBI आरो फाइनान्स मिनिस्ट्रिया लानाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। बाक्सायाव मोनसे गिख्रंथाव जाथाय। उन्दै बर' फरायसाफोरखौ लांबाय थानाय मारुति भेनआ हरखाबै दैयाव गलांदों। बाक्सा जिल्लानि मुसलपुराव थानाय सानराइज इंराजि स्कुलाव फरायसाफोर लांबाय थानाय समाव बाथौफुरिनि खोला फारसे थानाय सरन बिलोआव AS01E B1216 नाम्बारनि मारुति भेनआ हरखाबै सरन बिलोआव गलांदों। बे जाथायाव रावबो जेबो जानायनि खौरां मोननाय जायाखै। NDPनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिजों लोगोसे 20 बारग' NDPफोरनि सायाव गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि हियारिंआ जोब्बाय। रन्जन दैमारिजों लोगोसे 20 NDPफोरनि खाफाला थाबैनो लिरजानो हागौ। CBIनि बिखेक आदालतआ रन्जन दैमारिजों लोगोसे 20 बारग' NDPफोरखौ दायनिगिरि फोसावनाय जादोंमोन। मख'नो गोनांदि दायनिगिरि फोसावजानायनि उनाव थांनाय 2019 मायथाइनि जानुवारि दानाव गोजौ बिजिरसालियाव एपिल होनायनि उनाव हियारिंआ गोबां खेब पस्टपन जानायनि उनाव थांनाय एप्रिल दानाव हियारिंआ जागायनायनि उनाव थांनाय 1 जुनाव जोबनानै थाङो आरो फैगौ 14 जुनाव गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया रन्जन दैमारिजों लोगोसे 20 NDP बिथांमोननि राय फोसावनाय जागोन। बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर सुपारस्टार सलमान खान आरो बिथांनि बिफा सलीम खानखौ बुथारनो हुमखि होनायनि लाइजाम मोनो। मख'नो गोनांदि बावैसो सान सिगां पान्जाबनि मुंदांखा देंखोगिरि सिद्धू मुसेवालाखौ गुलि गावनानै बुथारनायनि उनाव सलमान खान आरो बिथांनि बिफा सलीम खानखौ बुथारनो हुमखि। नोंथांखौबो मुसेवालानि बायदि बुथारगोन होनना सलमान खाननो हुमखि गोनां लाइजाम हरो। बे हुमखि होनाय लाइजामनि उनाव मैया बान्द्रा पुलिसआ FIR थिसनो। बे हुमखि होनायनि उनाव सलमान खाननि सिकिउरिटि बा रैखाथिखौ बारायनाय जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।